Good morning everyone. बयनिसिमबो गोसो गोथारै आंनि अननाय आरो गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय. हेपि बैसागो गोदान बोसोर बैसागोनि नामै बरायनाय जासिहरबाय बयनिसिमबो. ओमफ्राय जोंहा दिनै माने बयहाबो आरोना न'खर न'खर बैसागो फालियो. दिनै माने मोसौ थुखैनाय दिन. नैबेलाय मोसौखौ फुरा माने देलाय होजोबबाय खावब्ला सिब्लानो. ओमफ्राय फागा गोदान दिरुं गोदान होजोबसिगोन. दा थुखैहैगोन आरोना दायो बिदि देलाय होग्रोबाय. देलाय होनाय माने बिदि माबायो नै बेलेग बेलेग खालामो बेलेग बेलेग जायगायाव. माखासेया दुब्लियाव खारन हैजोबबाय. नैबे मोसौ फिसा मोसौ गाय मानै दामब्राबो दं बैथिं हालुवा दुब्लियाव लांगोरबाय. दा थुखैनोसै. बैसागोनि मोसौनो गानहोनो माला सुजोबबाय नै न'आवबो गानहोनांगौ रायदों ओमफ्राय लोखोना दालाय बाब्रि खफा माबा माबि दावा बिबार बेफोरबायदिफ्रा गैया. लायनो मोनासै मैया समखौनो मोनासै. बुहुद बुस्थु होनांगौ नैबे फान्थाव लाव ओमफ्राय खान्थाल हालदै बायदिसिना होथारो. नांगौ बुस्थुफोरखौ मोनजोबासै. नैबे नै माला सुबाय. दायो थुखैहैनोसै मोसौखौ. दैयाव फुजा होनांगौ दैयाव. मम'आ आबै बुलि हाबबानो लांसै ने थुखैनो नागिरदों जोंहा दासो सानजौलायबाय. थुखैनो नागिरदों. Tuniska. Deh, mulai angkat. Deh. Angkat, yaw deh. खुरुमलायथारो माखौबा दुगिनो. इस. Deh. Papa. Mama. Mama hun. Mama hun. Dai. Mama le. Abu hun deh. Abu le. Oi, gitar. जायगा खालामदों आरो बिथाङा आरो आयु इमान बुरजा बाला थिखोना होबाय नों दसेनो जाबायलै मोजां खालामदों. उदैया आंना मादि गाबदों एम्बु गाबनाय बायदि गाबथारदों. बिथिंसो सिगां ओं मासेबा बुलि जादों बुलिया. थांदो. Tuniskani biloga
Danis bilogo आबै बुरिसोयो आबै बेसेबां सारबाय सारबाय बैखौ सारदों ब्रा ओमफ्राय एसे सारदों ओमफ्राय मोखोना बिलाइखौ माबाखौ नांगौ लाव जा फान्थाव जा न'नि थुखैग्रोनानैसो गानहोयो दा थुखैग्रोदो पास जागोन बावबायसो दे बैसागो ने फानबायलै जाबाय खारोलै बाराबा मोखाङावल' एसे सारस्रिना होदो माला गोदान गानहोदो बेसो बिदि थुखैजादों दा खारबावगोनसो बेलेग माथिबावना कनिष्काया बाजादोंसोलै मोसौखौनो होआखै जाबायलै इसांसार थुखैग्रोला जाबाय र' आरे जाबायलै मोखाङाव सारजायालै बिसोरो खारखोलाबायो लाखिगोन आंखायसो बियो रुद्रादों बोनो हाया दायो ओरैसो थाबायो खायलेंनो माला गोदान गानबायनो नालाय गांबायनो बा मालायसो नि दे इस गैला नालाय उन्दुबायसो मोसौआ मासे अमा फिसायाना बादुलिथारनि बिदि जाबाय उन्दुलायनानै जायोनो थाङा दै सारदो Ini. Isu. Polisi ya ini. Lauza pantaja basar. Kenapa tujuan? Tujuan anu lagi. Masih dong holem zadeng. Nih. Mesti bersuara. Dan berazana nih dong ada. Tapi nak kira. Cukup beda lagi. Karena hali. Oh, madu. Cuy tan kah?